खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव कोविड-19 वैक्सीन ड्राइव खालामनो थांखि लादों रायजो सरकारा जायनि थाखाय दा रायजो राजाफोरनो वैक्सीन होनाय हाबाफारिखौ गोख्रोङै मावगासिनो दङ बे समावनो सावस्रि बिफाननि सांग्रांथि गैयै गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों सांग्रांथि गैयै सावस्रि बिफाना सासे सिख्लानो सानसेयावनो खेबनै कोविड-19 नि वैक्सीनखौ थुदों बे गिख्रंथाव जाथाया बिश्वनाथनि बिहालियाव जादों बिहाली गुदि फरायसालियाव मनिरा खातुन मुंनि सासे सिख्लाया वैक्सीन लानो थाखाय थांदोंमोन गिबियाव बिथांनि देहायाव कोविड-19 नि वैक्सीनखौ होखांबायमोन नाथाय वैक्सीन लाखांनायनि उनाव कटनजों बिजि थुनाय जायगायाव हुब्लिरबाय थानाय समावनो आरोबाव गुबुन सासे सावस्रि बिफाननि सुबुङा जेबो सोंथि खालामालासे बिथांनि देहायाव कोविड-19 नि वैक्सीनखौ थुनानै होबावदों बेबायदि जाथाय जानायनि उनावनो गिखांदों सिख्लाया लोगोसे नखरनि सुबुंफोरा बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव बिथांमोनहा सावस्रिनि बिबानगिरिफोरनो फोरमायथिदोंमोन उनाव सावस्रिनि बिबानगिरिफोरा बुजायनानै सिख्लाखौ न'आव थिनहरदों बेनि उनाव मोनानि समाव सिख्लानि देहाया गाज्रि जानायलाय सिख्लाखौ बिहाली सावस्रि मिरुसिम नखरनि मानसिफोरा फाहामथायनि थाखाय लानानै थाङो डक्टरा दा फोरमायथिनाय बायदिब्ला मनिरा खातुननि देहाया दा बांद्राय गाज्रि नंला अब्लाबो फाहामथाय होनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों शिबसागर पुलिसआ आसामनि मस्ट वान्टेड दुथांखौ गावथारनो हाबाय मस्ट वान्टेड बुबु खुंवरा सा 42 सुबुंखौ बुथारनाय मानसि लांखारनाय गारि खावनाय आरो बेनि अनगायैबो गोबां क्रिमिनेल केसआव आखाइ दंमोन जायनि थाखाय आसाम पुलिसआ मस्ट वान्टेड बुबु खुंवरखौ गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दंमोन गेलेखि हाग्रा ओनसोलाव दुथां बुबु खुंवरखौ दा शिबसागर पुलिसआ गावथारनो हाबाय बुबु खुंवरा आसाम पुलिसनि सायावबो गुलि गावदोंमोन नाथाय पुलिस जोखोम जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै शिबसागर पुलिसआ दुथां बुबु खुंवरखौ गावथारनो हानायजों लोगोसे बिनिफ्राय गंसे पिस्तलबो हमनो हादों BTR गोरोबथानि गेजेरजों बर' लाइमोनफोरखौ माबोरै गुबुन गुबुन रैखाथि हान्जायाव थिसननो हायो बेनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया बाक्सा जिल्लायावबो जागायबाय 27थि SSB हान्जाया सप्तासेनि थाखाय बाक्सानि बानगाव लोखि बाजार आरो बेटबारि ट्रेनिं सेन्टाराव ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ जागायबाय बे ओनसोलनि खाथि खालानि गोसो गुदुं रायजोफोरा बे ट्रेनिं सेन्टाराव थांनानै ट्रेनिंखौ लाहैनो हागोन बेनि अनगायैबो बर' बाजार भुयापारा आरो भुटानकुटी ट्रेनिं सेन्टारावबो ट्रेनिं होनाया जागोन बे ट्रेनिं होनायाव माबोरै फर्म फिलआप खालामनांगौ माबोरै आनजाद होनांगौ एबा मक टेस्टनि सायाव फोरोंनाया जादों बेनि अनगायैबो रैखाथि बिफानाव थिसनजानो थाखाय मानि सायाव थाग थियारि जानांगौ बेनि सायाव ट्रेनिं होनाया जागोन खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन दि गासैबो ट्रेनिं लानाय लाइमोनफोरानो रैखाथि बिफानाव थिसनजागोन नामा होननानै बेनि फिन बिथांमोनहा होदों दि बेनि सायाव जेबो बुङा नाथाय जाय इलिजिबल जेरै फरायनाय आरो खारनो हायो बिथांमोनहा सायख'जाखागोन अदेबानि सायख'जानो थाखाय नोंथांनाव गासैबो बिथिङाव रोंग'थिया थानो नांगोन बेनि अनगायैबो खायसेया गोरोन्थि बुजिनाय दङ जेरै साख्रियाव थिसनजानो थाखाय आनजाद होआलासे एबा खारालासेनो सोरनोबा रां होब्लानो थोंजोङै सायख'जागोन होननानै बेबायदिनिफ्राय सांग्रां जा होननानैबो फोरमायथिदों बिथाङा मानोना साख्रियाव थिसनजानो थाखाय अनलाइननि गेजेरजों आनजाद होनो नांगोन जेराव बाय'मेट्रिक सिस्टेम जेरै आसि बिमानि इमप्रेसन लानानैसो आनजादखौ होनो हागोन बेनि अनगायैबो फिजिकेल टेस्ट आरो मेडिकेल टेस्टखौबो केन्डिडेटआ होथारनांगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेफोरनि अनगायैबो रैखाथि बिफानाव गोबां बिबांनि भेकेन्सि फैगासिनो दङ बेनिखायनो गोसो गुदुंफोरखौ थाग थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों बिथाङा लोगोसे बांसिनै बर' लाइमोनफोर सिमा ओनसोलनि सुबुंफोर नाक्सालाइट ओनसोल आरो उदखारि गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि लाइमोनफोरखौ बांसिनै थिसननो थाखायनो ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा कोविड-19 नि वैक्सीन लायाब्ला आसाम सोरखारनि सिङाव मावनाय फ्रन्टलाइन वार्कारफोरा बे दाननि दान बान्थाखौ मोननायाव जेंना फैनो हागौ फ्रन्टलाइन वार्कार्स जेरै सावस्रि बिफान पुलिस आरो माखासे स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया डिपार्टमेन्टनि गाहायफोरनिसिम गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बिथोन हरदों दि आसाम सोरखारनि सिङाव मावनाय कन्ट्रेक्चुएल आरो फिक्सड पेआव मावग्रा फ्रन्टलाइन वार्कार्सफोरजों लोगोसे गासैबो फ्रन्टलाइन वार्कार्सफोरनि बे दाननि दान बान्थाखौ रिलिज खालामनायनि सिगां कोविड-19 वैक्सीन लानायनि स्टेटासखौ चेक खालामनो बिथोन होदों जायफोर फ्रन्टलाइन वार्कार्स महरै मावो बिथांमोनहा जुदि वैक्सीन लायाखैब्ला बे दाननि दान बान्था मोननायाव जेंना फैनो हागौ बेनि अनगायैबो फोसाव बिलाइनि गेजेरजों स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिया फोरमायथिदों दि फ्रन्टलाइन वार्कार्स महरै मावग्रा गोबां मावथिफोरानो दासिमबो कोविड-19 नि वैक्सीनखौ लायाखै
जेराव आसाम सरकारा गोबां सुबुंनो कभिड-19 भेक्सिन होनायनि थांखि लादों। बे बेलायाव फ्रन्टलाइन वार्कार्स महरै मावग्रा मावथिफोरानो भेक्सिन लायाब्ला बियो समाजाव गोबां गोहोम गोग्लैनो हागौ मानोना बिथांमोननिफ्रायनो सोरबा बेरामि, सोरबा बैसोगोनां आरो गथ'साफोरनि देहायाव कभिड-19 सन्देरनो हागौ। रायजोआव थाबैनो मोनब्रैनिफ्राय मोनबा बियाबाव फिन बिसायख'थि जागोन। बे खोथाखौ बुंथिदों रायजो बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दास बिथाङा। मोनथाम बियाबाव गसाइगाव, तामुलपुर आरो मरियानि बियाबाव आसाम बिधानसभा बिसायख'थिया जानो गोनांखा। बेनि अनगायैबो मोनब्रैनिफ्राय मोनबा अदेबानि उफ्रायै मोननैसो बियाबावबो बिसायख'थिया जानो हागौ होननानै फोरमायथिदों रन्जित कुमार दास बिथाङा। मोनथाम बियाबनि मादाव मोननै बियाब तामुलपुर आरो गसाइगावनि एमएलए बिथांमोनहा माखासे सान सिगांसो कभिड-19नि गाग्लोबनायजों जिउ गोमादोंमोन। मुंफोरा फारियै तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनि रुंसारि लेहराम बर' आरो गसाइगाव बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारि। गुबुन फारसेथिं मरियानि बियाबाव कंग्रेसनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए रुपज्योति खुर्मी बिथाङा एमएलएनि बिबानखौ एंगारनानै थांनाय समबारावसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव आखाइ हमदोंमोन। बिथांमोननि मासिया बिधानसभायाव दा लांदां जानानै दङ। बेनिखायनो बे मोनथाम बियाबाव फिन बिसायख'थिया जाफिनगोन। गुबुन मोननै बियाबफोरा मा आरो मानि थाखाय बे मोननै बियाबाव बिसायख'थिया जाफिनगोन बेनि सोमोन्दै रन्जित कुमार दास बिथाङा जेबो बुंथियाखै। नाथाय मंगलदै बियाबनि बिजेपिनि एमपि दिलीप शइकिया बिथाङा फोरमायथिदों दि तामुलपुर, गसाइगाव आरो मरियानि बियाबफोराव बिसायख'थि जाफिननायनि अनगायैबो उदालगुरि बियाब आरो माजुलि बियाबावबो बिसायख'थि जाफिननायनि आसा दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। रिपर्टनि बायदिब्ला उदालगुरि बियाबाव इउपिपिएलनि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जुदि मन्थ्रिनि बिबान मोनाब्ला एमएलएनि बिबानखौ गारनो गोनां जागोन आरो माजुलि बियाबाव सर्बानन्द सन'वाल बिथांखौ एमएलएनि बिबान एंगारहोनानै जानो हागौ बिथांखौ मिरु केबिनेटआव लानानै थांगोन। रायजोआव कर'ना भाइरासनि थाखाय सोरखारा हाथाइ बाजारफोरखौ बन्द फोसावदों। बेराफारसेथिं सानफ्रामबो बाहायनाय मुवा बेसादजों लोगोसे पेट्रल डिजेलनि बेसेनाबो अख्रां मोनहैदों। बे समावनो रायजोआव जाबावनो हागौ एलपिजि गेस सिलिन्डारनि आंखाल। नर्थ इस्ट पेक ट्रेन्सपर्टार एस'सिएशनआ जोबनाय गैयै समनि थाखाय माखासे प्लान्टफोरखौ बन्द फोसावदों आरो बे बन्द'आ मैयानिफ्राय जागायजेनबाय। बन्द फोसावजानाय प्लान्टसफोरा जाहैबाय सा गुवाहाटी, मिर्जा, सरपारा, दुलियाजान, बङाइगाव, सिलचर, गपामारि, डिमापुर आरो चेंमाइनि बटलिं प्लान्टस। बिथांमोनहा माखासे दाबिखौ लानानै बे जोबनाय गैयै बन्द'खौ फोसावदों। बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला जायगानि अदेबानि नर्थ इस्टनि सुबुंफोरनो खामानि होनो नागारै गुबुन रायजोफोरनि सुबुंफोरनोसो खामानिनि बिबानखौ होदों। क'क्राझाराव बिटिसिनि आबाद बिफाना आबादारिफोरखौ बैग्यानिक राहाजों आबाद दिहुननो आरो आबाद बिथिङाव जौगाखां खालामनायनि थांखिजों गंब्रै जिल्लानि सा 104 मुलाम्फायारिफोरनो एसअपिडि 2020-21 बोसोरनि बिथांखिजों 50% रेहाय होनानै पावार टिलार ट्रेक्टर राननानै होदों बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घ्यानसाम दासआ। क'क्राझार सहराव थानाय बिटिसिनि आबाद बिफाननि डाइरेक्टरनि मावखुलियाव पावार टिलार ट्रेक्टर राननानै होनाय बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानिफ्राय सा 37, चिरां जिल्लानिफ्राय सा 15, बाक्सा जिल्लानिफ्राय सा 37 आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय सा 15 मुलाम्फायारिफोरा मोननो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घ्यानसाम दास बिथाङा बुंथिदों दि बिटिसिआव आबादानो बयनिख्रुइबो गाहायसिन। बेनिखायनो सोरखारा आबाद बिथिङाव जौगाखां खालामनायनि थांखिजों गंब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां मदद खालामगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव रायमना हाग्रा ओनसोलखौ थांनाय 5 जुन मुलुगनां आबहावा सानाव आसाम सोरखारा आसामनि 6थि माहारियारि पार्क महरै फोसावनानै होनायनि उनावनो गिखांनाय फैदों रायमना माहारियारि पार्कनि सिमाजों नांजाबनाय माखासे गामियारिफोरा। दासान्दि रायमना माहारियारि पार्कखौ रैखाथि होनो थाखाय रैखाथि बिफाना गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ, जायनि थाखाय सांग्रांथि मेल खुंदों दुलाराय सान्थालि आरो दुलाराय आदिबासि फरायसा आफादजों लोगोसे बिटिसिनि सायख'जानाय एमसिएलए उइलसन हाजदा बिथाङा। एमसिएलए उइलसन हाजदा बिथाङा बिटिसि आरो आसाम सोरखारखौ खावलायनानै बुंदों दि जाहाथे रायमना माहारियारि पार्कखौ रैखाथि होनो थांनायाव रायमना माहारियारि पार्कनि सिमाजों नांजाबनानै थानाय माखासे गामियारिफोरा जेबो खहा जाया। बेनि अनगायैबो रायमना माहारियारि पार्कआव जि खाबु मोननो हायो बैफोर खाबुफोरखौ सिमाजों नांजाबफानानै थानाय आदिबासि एबा सान्थालिफोरखौबो खाबु होनो थाखाय खावलायदों।
बेजों लोगोसेनो बिथां विल्सन हाजदाया बेखौबो फोरमायथिबावदों दि थांनाय 1996 मायथाइयाव सान्थालि आरो बर'फोरनि गेजेराव हारियारि दाङाबाजि जानायाव गोबां सावथालफोरानो गावनि जायगाखौ गारनानै गुबुन गुबुन जायगाफोराव थाहैनो गोनां जादों। बिथांमोना दासिमबो गावनि हाखौ मोनफिननो हायाखै। गुबैयै मोन 7 गामि जेरै जितपुर, जयपुर, प्रमोक्षागुरि आरो माखासे गामिनि रायजो राजाफ्रा खायसे गुबुन हाग्रा ओनसोलाव आरो खायसेया सोनाब बेंगलाव थाहैनो गोनां जादों जाहाथे बिथांमोनखौ गावनि जायगायाव लाबोफिनो। बेनि थाखायबो बिटिसि आरो आसाम सरकारखौ खावलायदों बिथाङा। मिरुजों दिहुनजानाय नीति आयगनि एसडिसि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव फ्राय गासैबो बिथिङाव जौगानो नागारै फावसयलांनायखौसो नुनो मोन्दों होननानै बुंथिदों एमपि गौरब गगৈ बिथाङा। जायखौ लानानै सोंथि खालामदों कंग्रेसनि एमपि गौरब गगৈ बिथाङा। मिरुजों दिहुनजानाय नीति आयगनि एसडिसि रिपर्टनि सायाव नोजोर होनानै एमपि गौरब गगैआ फोरमायथिदों दि रिपर्टनि बायदिब्ला सावस्रि बिफानाव भारतनि मादावनो आसामानो बयनिख्रुइबो उनसिन 59 स्कर। सोलोंथाइ बिफानाव मोन 28 रायजोनि सायाव दिहुननाय रिपर्टनि मादाव आसामा 24 रेंकआव दङ, जाय 5थि जोबथायावसो दङ आरो रांखान्थि बिथिङावबो जोबोद उन जानानै दङ। बेनि अनगायैबो गासैबो बिथिङाव जौगासारनायनि बेलायाव 28 रायजोनि सायाव दिहुननाय रिपर्टनि मादाव आसामा 26 रेंकआव दङ, जाय 3थि जोबथायावसो दङ, जेरावनाखि कंग्रेसनि समाव 23थि रेंकआव आसामा दंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि सरकारा आसामनि गासैबो बिथिङाव जौगासारनायखौ टप 5आव दोननायनि खोथाखौ रायजो राजाफोरनो होदोंमोन, नाथाय टप 5नि सोलायै सिगांनिफ्राय गाज्रिसिन रेंक मोननायनि थाखाय बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव अजद दैखांनानै बुंथिदों दि आसामा गासैबो बिथिङाव जौगागासिनो दङ होननाय रावा नंखाय होननानै, मानोना मिरुआ दिहुननाय नीति आयगनि एसडिसि रिपर्टखौ रावबो दोनखुमानो हाया होननानै। बेनि अनगायैबो थांनाय 5 बोसोराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मायानो सावस्रि बिफान, सोलोंथाइ बिफान आरो रांखान्थि बिफानखौ सामलायदोंमोन, नाथाय नीति आयगनि एसडिसि रिपर्टनि बायदिब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सामलायजानाय बे मोनथाम बिफानावबो आसामा उन होनानै गोख्रों रावजों सोंखारिदों एमपि गौरब गगै बिथाङा। मैया बुधबाराव रायजोआव मोनसे गोदान एसअपि ओंखारनो गोनांमोन, जेराव माखासे सान सिगां आसाम सरकारा बुंथिदोंमोन दि आसामनि मोन 9 जिल्लाफोराव बांसिनै COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो सावरायलायनायनि गेजेरजों बे मोन 9 जिल्लाफोराव आबुङै लकडाउन होनाय जानो हागौ होननानै। नाथाय मैया मोन 9 जिल्लानि सायाव जेबो गोदान एसअपि ओंखारासै। गुबुन फारसेथिं मोन 9 जिल्लायाव आबुङै लकडाउन जानाय नङा होननानै रोखायै फोरमायथिबाय सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जाय ओनसोलाव COVID-19नि थासारिखौ गाज्रि मोननाय जागोन, बे ओनसोलाव गोख्रों आयेन खालामनानै होनाय जागोन होननानै। बांसिनै COVID-19 पजिटिभ केस मोननाय मोन 9 जिल्लाफोरा जाहैबाय नगाव, बिश्वनाथ, सनितपुर, तिनसुकिया, डिब्रुगड़, काछार, गलाघाट, जरहाट आरो मरिगाव। 2 बोसोरनिफ्राय 17 बोसोर बैसोनि गथ'साफोरनो COVID-19 भेक्सिन क'भेक्सिनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्रायनो होनो हासिगौ। बे खौरांखौ एम्स दिल्लीनि डाइरेक्टर डक्टर रणदीप गुलेरिया बिथाङा फोसावदों। बिथाङा बुंथिदों दि 2 बोसोरनिफ्राय 17 बोसोरसिमनि गथ'साफोरनो भेक्सिन होनायनि फेज 2 आरो 3 नि ट्रायलआ थांनाय 7 जुननिफ्रायनो जागासिनो दङ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि COVID-19नि नेमखान्थिखौ मोजाङै फालियाब्ला COVID-19नि 3थि दोहौआ फैगौ 6 निफ्राय 8 सप्तानि उननिफ्रायनो जागायगोन। बेनिखायनो बयबो गथ'साफोरनि देहायावबो COVID-19नि भेक्सिन होनो थाखाय आखायाव लादों होननानै फोरमायथिदों। आईसीसी वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिपआव भारतखौ फेजेननानै निउजिलेन्डआ देरहानो हाबाय। साउथेम्पटननि एजियासआव जानाय इनगुरेल वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिप WTC फाइनाल क्रिकेट गेलेनायाव निउजिलेन्डआ भारतखौ 8 उइकेट्सआव फेजेनदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।